दिनैनि जे गोथार बुब्लि जे दिनैनि 18 मे बे 18 मेआव आङो जे जोंनि बै समनि माखासे बर' बिजोंखौ जे मोनफुंनायाव खस्थ' खालामनाय जे बावसोमनाय जायफोर बिथांमोना सेक्रिफाइस खालामनानै बेबायदि जोंनो मोनसे बाख्नायथाव आरो गोग्गाथाव बेबायदि थासारिखौ लाबोना होफैबाय। आं खोब बिथांमोनखौ गोसोखांदों, खोब आङो बिथांमोनखौ मान बावदों। आङो सानैसोनि मुं लानो सानदों जाय बिथांमोना आमलाराम आरो शिबराममोन। बिथांमोना दिनै जोंनि बे जे बर' बिजोंनि माखासे दाबिनि थाखायनो गाव गावनि आगोमा बेसेन गोसा जिउखौ मुंख्लं खालामलांबाय। बिथांमोन सानैल' नङा, बिथांमोनजों लोगोसे गोबां जायगायाव बेबायदिनो मुंख्लं जादों। बिजिनिफोराव जादों, क'क्राझारफोराव, बाक्साफ्राव, बरपेटाफ्राव दिनै बेबायदिनो गोबां सुबुंफ्रा दिनै पुलिस मिलिटारिजों बुजानानै बेंगुरा जानांदों। बेबायदि माखासे गाज्रि थासारिफोर खालामजादों। बिथांमोनखौ आं साबायखर होदों। आरो लोगोसे जाय दैदेनगिरिफोर बिथां सतिश चन्द्र बसुमतारीमोन, जगेन्द्र बसुमतारीमोन, जयभद्र हागजेरमोन, सनाराम थाउसेनमोन, बिथांमोनखौबो आङो साबायखर होदों। मानोना बिथांमोननि जे गोसोखांनानै बिथांमोननि जे मोनसे मोजां सानखांनानै बेबायदि हाबाफारि लानायनि गेजेरजोंनो बिदि गोजोन थासारिया फैनो हादों। जोङो बुंनो थाङोब्ला जोंनि बर' हारिया दिनैसिम मोनसेबो जोंनि साननायफोरखौ, मोनसेबो जोंनि दाबिफोरखौ जोङो थै होआलाबा, जोङो सोमावसारालाबा जोङो मोननो हायाखै। जोङो बेखौ गोख्रोङै बुंनो हायो। दिनैसिम जोङो जिखिनि माखासे डिमान्डफोर जोङो मोनबोनो हादों, जाखिनि जोंनि गेजेराव दिनैसिम गोजोन थासारिया फैदों, जाय थासारिखौ लानानै जोङो दिनै बेबायदि मोनसे बेबायदि थासारियाव जिउ खुंनो हादों। बेबायदि गोजोन थासारिखौ जोङो मोननायनि आन्दोआव जोंहा गोबां माखासे दुखु खस्थ' दङ। गोबां सुबुंफ्रा दिनै थै होलांदों। गोबां सुबुंफ्रा दिनै गाव गावनि आगोमा जिउखौ बावसोमनानै सहिद खालामलांबाय। बिथांमोनखौ जों मान होनांगोन, बिथांमोनखौ जों गोसोखांनांगोन, बिथांमोननि मुंखौ जों जेब्लायबो लाफ्लायनांगोन, बिथांमोनखौ जों जेब्लायबो सिगाङाव दोननानै जोङो खामानिफोरखौ मावनांगोन। जिबायदि जोङो दिनैनि समाव जोङो बेबायदि गोजोन थासारिखौ मोननो हादों, जायफोरनि जुगिदि जों बेबायदि गोजोनै संसार जानो हादों, बेबायदि जोंनि इयुन फिरिया बेबायदि मोजाङै सोलोंथाइ लानो हादों। आङो बेनिखायनो खावलायदों, आङो जोंनि बर' रायजो राजाफोरखौ आं खावलायदों जे दिनैनि गोथार सानाव आङो बे खोथाखौबो दाजाबदेरना बुंनो सानबाय जे जोंनि माखासे गोबां दैदेनगिरिफ्रा, गोबां माखासे जोंनि जे समाजनिनो जे गोरों गोरा सुबुंफ्रा गोबां समाव रायजो राजाफोरखौ मिसलिड खालामनानै, गोबां समाव माखासे खोथाफोरखौ डिसक्रिमिनेट खालामनानै बेबायदि मोनसे गोनो गोथोखौ, गुलुं गुजुंखौ लाबोनो सानो। नाथाय आं खावलायदों, आं सासे दिनैनि जे बे उपेन्द्रनाथ ब्रह्म एकाडेमि फरायसालिनि गोरायुं जानानै आंबो सासे बर' हारिनि जे सासे फिसा जानानै आं खावलायदों जे जोङो गोबां समाव नुयो गोबां दैदेनगिरिफ्रा माखासे बाथ्राफोरखौ जोंहा आब्रुथि गैयै बाहायो। गोबां डिमान्ड खालामनाय जे माखासे जोंनि गेजेराव गोरोबथा जानायफोरखौ मुं सुलायलायनो हमो। नाथाय जोङो मोनफ्रोमबो डिमान्डखौनो, मोनफ्रोमबो जोङो गोरोबथाखौनो जोङो जे थै होनानैसो मोनबोदोंमोन, जे जोंनि बर' आगोमा फिसाफ्रा मुंख्लं जानांनायनि थाखायसो बेबायदि जाबोदोंमोन। जों बैफोर खोथाखौ गोसोखांनांगोन, बैफोर खोथाखौ जोङो दहाय लानानै जोङो आवगायलांनांगोन। बेनिखायनो जोङो मोनफ्रोमबो जोङो दाबिफोरखौ, मोनफ्रोमबो जों गोरोबथाफोरखौ जोङो मान सनमान होनांगोन। जाय गोरोबथाफोरखौ जोङो दिनै सोरबा सुबुंफ्रा दाउदै गलाफोर बायदि माखासे जेबो गैया, निल बेफोरबायदि माखासे बुंनो नागिरो, माखासे डिमान्डफोरखौ बेबायदि रायजोफोरखौ लाना मिसलिड खालामो, डिसक्रिमिनेट खालामनायनि गेजेरजों बेबायदि मोनसे गुलुं गुजुंखौ लाबोयो। आं खावलायदों जोंनि जे मोनफ्रोमबो डिमान्ड, मोनफ्रोमबो दाबिया जोंहा मान होजाथाव, जोंहा सनमान मोनजाथाव, जोंहा मर्यादा मोनजाथाव। मानो होननानै बुङोब्ला जोंनि जे दाबि, जोंनि जे माखासे गोरोबथाफोर, बैफोर गासैबो गोरोबथाफ्रा जोंनि माखासे बर' फिसाफोरा थै होनायनि गेजेरजोंसो, थै होनायनि बिनिमयआवसो जोङो मोननो हादों। बिनिखायनो आं खावलायदों, आं बे खोथाखौ दाजाबदेरबावबाय, बिनिखायनो जेन' गासैबो जोंनि बर' फिसाफ्रा मोनसे गोजोन खौसेथिखौ हास्थायनानै जोंनि माखासे दुखु खस्थ'नि जे जोंनि सिगांनि आगु समनि दैदेनगिरिफोरनि जिउ
बावसोमलांनाय आगु समनि दैदेनगिरिफोरनि सेक्रिफाइस खालामलांनायखौ जोङो दहाय लानानै जोङो मोजां कन्ट्रलाव फैनांगोन, जों निउट्रलाव फैनांगोन। बेबायदि जोङो निउट्रलाव फैनो हायोब्लासो बेबायदि जों गोजोन खौसेथिखौ जोङो लाबोनो हागोन। जोङो बयजों लोगोसे जों इउनिटि थायोब्लासो जोङो बेबायदि मोनसे जों आरोबाव बिनिफ्राय जोङो साबसिन मोनसे गोजोन खौसेथिखौ जोङो लाबोनो हागोन। आं बेखौ गोजौ सोलोंथाइ लानो गोसो जानाय ओइचएस आनजाद उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। जारागुरिनि गबिन्द बसुमतारी कलेजाव BSAT सेमेस्टारनि थाखाय फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय BSAT सेमेस्टारनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं गबिन्द बसुमतारी कलेजाव। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि जानाय क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जारागुरिनि गबिन्द बसुमतारी कलेजा फरायसाफोरनि थाखाय एसेल' फिसावनो फरायसाफोरनि थाखाय मुं थिसननाय खाबु लानानै फैदों। गिबि मुं थिसनगोन 100 फरायसाफोरनि थाखाय माखासे स्पेशल अफारजों लोगोसे गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन होनाङै क्लासफोर जेरै स्पकेन इंलिश, सेल्फ डिफेन्स, कम्पिउटार कर्सनि खाबुजों लोगोसे फरायसाफोरनि कलेजाव थांलाय फैलायनि थाखाय बेसेन होनाङै बास सिबिथायनि खाबु होनाय जायो। गबिन्द बसुमतारी कलेजा फरायसाफोरा गावनि गोसो बायदियै साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे गोबां थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनि खाबुखौबो फरायसाफोरा मोननो हागोन आरो बे खेबनिफ्राय गसाइगाव फरायसालिमानि सिङाव फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद मिरु एबा आनजाद होनो हागोन। बेनिखायनो गोदानै ओइचएस आनजाद उथ्रिनाय फरायसाफोरा गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव बाङाय बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां खाबुफोरजों गोजौ आरो गोग्गो सोलोंथाइनि खाबुखौ लादो। बांसिन मिन्थिनो थाखाय 9101784754 7002271929 970668087 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो।